खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं खोमथागोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटीनि पल्टन बाजाराव आयेन बेरेखा जुवा गेलेनायनि दायाव सासे सुबुङा खाजादों। बख'नि बथमायाव पुलिसआ गंसे AK-47 आरो गंसे पिस्तलनि गुलि बोखांदों। परबरजरायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। जयन्त मल्ल बरुवाया 85 बिगा सोरखारि हाखौ दखल खालामदों, बुंदों अखिल गगৈ। 9 जुलाइखालि 24 घन्टा साखा बन्द। गुजरातनिफ्राय हेन्डकाफ लागायनानै सा 250 बांलादेशिखौ ढाकायाव दैथायहरदों। क'क्राझार नोगोरनि गुबुन गुबुन इउनिसेक्स पार्लाराव सिग्रोमना सा 16 हमजादों। सयदुवार फरायसालिमायाव लाइमोन जथुम खुंदों एबसुआ। जुनारसालियाव एन्ट्रि जानायनिफ्राय गिदिंबोफिनाखै सासे लाइमोना। अरुणाचल प्रदेशआव भारतारि अख्रां सान्थ्रिया थरनै गोथां बमाखौ डिफ्यूज खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। गुवाहाटीआव आयेन बेरेखा जुवा गेलेनायनि सायाव मोनसे सिग्रोमनाय हाबाफारि लादों। मख'नो गोनांदि पल्टन बाजार पुलिस थानानि CGPDनि मोनसे हानजाया गधुलि मार्केटआव मोनसे सन्देह गोनां थाग्रा खुलियाव आयेन बेरेखा जुवा गेलेनायनि सायाव सिग्रोमनाय हाबाफारि लादों। बे सिग्रोमनायनि गेजेरजों 78 बोसोर बैसोनि सुदर्शन रायखौ लाल गणेशनिफ्राय थिर जुवा गेलेनायाव जायगा होनायनि दायाव खायो। सिग्रोमनाय समाव बिनिफ्राय पुलिसआ मोननै थिर गुबुन नोगोद 8,400 रां बोखांनो हादोंमोन। बे समाव दायनिगिरिनि बेरेखायै आयेनारि राहा लानाय जाबाय। बख'नि बथमायाव पुलिसआ गंसे AK-47 आरो गंसे पिस्तलनि गुलिफोर बोखांदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी पुलिसआ बख'नि बथमा ओनसोलाव मोनसे थाग्रा खुलिनिफ्राय 142 राउन्ड AK-47नि गुलि आरो गंसे पिस्तल बोखांनो हादों। रिपर्ट बादिब्ला पुलिसआ बैफोर गुलि बारुदखौ बोखांनो हानायनि उनाव प्रणब महन्त मुंनि सासे सुबुंनि न'खौ नोजोर होदोंमोन आरो संदाननायनि उनाव प्रणब महन्तजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थानाय गुबुन सासे सुबुंखौ हमनो हादोंमोन पुलिसआ। मख'नो गोनांदि गुलि बारुदनि फुंखा आरो बेजों लोब्बा थानाय जायखिजाया जाथावना नेटवार्कखौ थि खालामनो थाखाय गिबि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननानैबो पुलिस सुलुङाव मिथिहोदों। परबरजरायाव हाग्रानि मैदेरनि उदखार। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि बेन्दोङाव थानाय परबरजरानि महामाया रिजार्भ फरेस्ट ओनसोलनिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ उदखार खालामदों। हाग्रानि मैदेर फालोआ माख्रिजरा ग्रीन जेन फरेस्ट मेनेजमेन्ट कमिटिजों सामलायजानाय अमृत सरोवर फुख्रिनि रुगुङाव उदाङै गिदिंगासिनो दङमोन। मख'नो गोनांदि हाग्रानि मैदेरनि फालोआ ग्रीन जेन फरेस्ट मेनेजमेन्ट कमिटिनि फुख्रियाव थानाय गंनै सलार लाइटफोरखौ सिफायनानै खहा खालामदों। बे समावनो हाग्रा बिफाननि मावथिफोरनि मोनसे हानजाया हाग्रानि मैदेर फालोखौ होखारहरफिननो फैदोंमोन आरो माथाम मैदेरफोरखौ होसोहरनायाव जाफुंसार जायो। अब्लाबो मासे मैदेरा गोलाव समसिम JFFCनि साखाथियावनो थाबाय थायो। बबेखानि जायगानि सुबुंफ्रा मैदेरनो जाग्रा आदार जगायनायनि उनाव बै मैदेरा जाहाराव गोजोनै हाबलांफिनदोंमोन होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा मिथिहोदों। रायजोनाङै सोलिगासिनो दं आयेन बेरेखायै दखल खालामनायनि हेंथायै बुलडजार एक्सन। रायजोनि खना खनला सोरखारि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनायफोरखौ उदां खालामनानै थागिबि सुबुंफोरनिफ्राय बाखनायनाय लादों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो रायजो सोरखारा। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिसिया सोरखारि हा दखल खालामनायनि अजद थिखांदों। बे खेबाव केबिनेट मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवानि बिसिया सोरखारि हा दखल खालामनायनि अजद थिखांदों। बे गोख्रों अजदखौ होदों रायजो दलनि आफादगिरि आरो शिबसागरनि MLA अखिल गगैया। अखिल गगैया खौरांगिरि मेल खुंनानै मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवा आरो बिनि बिसिया माखासे बिगा सोरखारि हाखौ दखल खालामनायनि अजद होदों। अखिल गगैया अजद होनाय बायदिब्ला जयन्त मल्ल बरुवानि बिसिया रङियानि खुन्थियाबारियाव 31 बिगा 3 कटा 16 लेसा मियादि हा बायदों। 2023 मायथाइनि 26 एप्रिलखालि 40 बिगा हा बायदोंमोन।
जयन्त मल्ल बरुवाया 85 बिगा सोरखारि हाखौबो आयेन बेरेखायै दखल खालामनानै लानायनि अजद होदों अखिल गगैया। बेजों लोगोसे मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दखल खालामनानै लानाय सोरखारि हाखौबो थाबैनो इभिक्सन खालामनांगौ होननानै सोरखारनिसिम दाबि खालामदों अखिल गगैया। मख'नो गोनांदि बावैसो लखिमपुराव इभिक्सन खालामजानाय सुबुंफोरखौबो थानायनि राहा खालामना होनो थाखाय अखिल गगैया सोरखारखौ खावलायहरदों। 9 जुलाइ खालि 24 घन्टानि थाखाय साखा बन्द फोसावनाय जादों। 9 जुलाइ खालि फुंनि 5 रिंगानिफ्राय हादरनाङै बन्द थागोन। मटर भेहिकल सोदांनाय आयेन 2019 खौ बोखारनांगौ दाबिजों 9 जुलाइ खालि 24 घन्टा साखा बन्द फोसावनाय जादों। मिरुनि ट्रेड इउनियन फेडारेशना हांख्रायदों 24 घन्टा साखा बन्द हाबाफारिखौ। हादरनाङै गासैबो रोखोमनि गारिनि साखाखौ बन्द खालामनो हांख्रायदों मिरुनि ट्रेड इउनियन फेडारेशना। बै सानखालि गासैबो सोरखारि बेसरकारि स्कुल कलेज दखान गला फालांगियारि फसंथानफोरखौबो बन्द खालामनो हांख्रायदों। आमेरिकाया आयेन बेरेखायै हाबहैनाय भारतारिफोरखौ हेन्डकाफ लागायना भारताव डिपर्ट खालामनाय एबा दैथायहरनायनि उनाव भारतआबो बे हाबाफारिखौ लादों। सासे सानै नङा खनसेयैनो सा 250 आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशिफोरखौ हेन्डकाफ लागायना ढाकायाव दैथायहरदों। गुजरातनिफ्राय हेन्डकाफ लागायना सा 250 बांलादेशिफोरखौ ढाकायाव दैथायहरनाय जादों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला गुजरात सोरखारा गंसे जर'खा बिरखंआव गोख्रों रैखाथिनि गेजेरजों आखायाव हेन्डकाफ लागायना दैथायहरदों आयेन बेरेखा बांलादेशिफोरखौ। गुजरात सोरखारा आयेन बेरेखा हाबफैनाय बांलादेशिफोरनि हेंथायै जिर' टलारेन्स नीतिनि गेजेरजों थांनाय 2 दाननि गेजेराव 1200निबो बांसिन बांलादेशिफोरखौ ढाकायाव दैथायहरफिनबाय। अहमदाबाद, सुरात, देबदरा, राजक'ट बायदियाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै दंमोन बांलादेशिफोरा। नकल आधार कार्ड, पान कार्ड आरो गुबुन गुबुन नकल फोरमानलाइ दिन्थिनानै भारताव हाबदोंमोन बांलादेशिफोरा। मख'नो गोनांदि आयेन बेरेखायै हाबफैनाय बांलादेशिफोरखौ सिनायथिनो थाखाय मिरु सोरखारा गासैबो रायजो सोरखारखौ बिथोन होनायनि उनावनो गुजरात सोरखाराबो गोख्रों राहा लाना हमजानाय बांलादेशिफोरखौ दैथायहरफिनगासिनो दङ। क'क्राझार नोगोरनि पार्लाराव सोलियो आयेन बेरेखा हाबा। पार्लारनि मुङाव आयेन बेरेखा हाबा मावगासिनो थानाय क'क्राझार नोगोरनि गंथाम यूनिसेक्स स्पा पार्लार सेलुनाव पुलिसनि अपारेशन। मिथिनो हानाय बायदिब्ला क'क्राझार नोगोरनि R&B र'डआव थानाय रिलेक्स यूनिसेक्स सेलुन, रयेल स्पा सेलुन आरो हाब्रुबारिनि गुबुन गंसे सेलुनावबो क'क्राझार पुलिसआ सिग्रोमदों। बे सिग्रोमनायाव गंसे सेलुननिफ्राय सा 16 सुबुंखौ हमनो हादों। बिसोरनि गेजेराव सा 19आ पार्लारनि मावफारिया लाइमोन सिख्लाफोर। बै पार्लारफोराव आयेन बेरेखा हाबाफोर सोलिनायनि खौरां मोननायनि उनावनो पुलिसआ सिग्रोमदों। पुलिसआ गिबियाव ग्राहक जानानै पार्लाराव हाबदोंमोन। बेनि उनावनो अपारेशन खालामो। रिपर्ट बायदिब्ला रिलेक्स सेलुननि अपारेशनखौ दैदेनदोंमोन एडिशनेल SP नवनीता शर्माया आरो रयेल स्पायाव सिग्रोमनायखौ दैदेनदोंमोन बिनन्द बसुमतारिया। क'क्राझारनि यूनिसेक्स पार्लार आरो स्पायाव आयेन बेरेखा हाबा सोलियो होननानै गोलाव समनिफ्रायनो अजद सिखांबोदोंमोन। बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिल्लानि आवथायाव थानाय फरायसालिमा आरो सेनियर सेकेन्डारि दालाइ एबसु इउनियन बडि आरो फरायसाफोरखौ लानानै सयदुवार फरायसालिमानि नब्लाङाव लाइमोन जथुम खुंदों। जिल्ला एबसुनि आफादगिरि नारायण बसुमतारिनि मासि दैदेननायाव बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारिया बेखेवनानै होयो। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै आथिखालनि थासारि, फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफोरनि जेंना, फरायसा समनिफ्रायनो हारियाव माहारिबादनि गोनांथि आरो फरायसाफोरनि थाखाय एबसुआ खामानि मावनायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै गुनगोनां सोलोंथाइ लानाय आरो माहारिबादारि सानस्रियाव लाइमोनफोरा माब्लाबाबो रावजोंबो कमप्रमाइज दाजा होननानै फरायसाफोरखौ थांखिनानै बुङो। मावफारिया जथुमाव माननि आलासि महरै मिरु एबसुनिफ्राय बाहागो लाबावो फारियै गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारि, लोगो आफादगिरि उमेश दैमारि, नेहाथारि बिरदाव बर', आनन्द दैमारि, बिरखां नार्जारि, बुंथिगिरि अबिद नार्जारि,
नितु बर' हारिमु नेहाथारि सुसिल इस्लारि बाथ्रा दान्थे नेहाथारि डक्टर सिबिसन नार्जारि लोगो सोलोंथाइ नेहाथारि बिश्वजित नार्जारि आरो लोगो गेलेमु नेहाथारि पुर्नसिं बसुमतारि मोनहा बाहागो लायो। मेघालयनि सासे 22 बोसोर बैसोनि लाइमोना बृहस्पतिबारखालि सानजौफुआव गुवाहाटीनि आसाम रायजो जुनारसालियाव हाबनायनि उनाव सोमोनांथावै गोमादों। बे जाथायनि उनाव हाग्रा मावख'गिरिया रैखाथि मावथिफोरजों हरसे नागिरनायनि उनावबो गोमानाय सेंग्राखौ मोननाय जायाखै। मावख'आरि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिल्डमर बडमिट मुंनि सासे लाइमोना बृहस्पतिबार बेलासे 2:56 रिंगायाव जुनारसालियाव हाबदोंमोन। सीसीटीवी फुटेजाव लाइमोनखौ गुफुर टि-शार्ट, हाफ पेन्ट, मोनसे केप आरो मोखांनि मुखा गाननानै हाबनायखौ नुनो मोन्दोंमोन। बबेखानि जुनारसालिनिफ्राय ओंखारबोफिनिखौ सीसीटीवी फुटेजाव नुनो मोनैनि जाहोनाव मावख'गिरिफोरा नागिरनायाव जिराफ थाग्रा फानजारि साखाथियाव बिल्डनि मोनसे बेग आरो जरासे जुथा मोननाय जादोंमोन। बेगाव माखासे फोरमानलाइफोर मोननायनि उनाव बिल्डखौ मेघालय रायजोनि खोला गार' हिल्स रंगारा ओनसोलनि सिङाव थानाय हाथिदुङानि थागिरि होननानै सिनायथिनो हादों, जाय गुवाहाटीनि एसपिएमनि फरायसामोन। नखरनि सोद्रोमाफ्रा लाइमोननि हरखाबै बेबायदि गोमानायाव बिबानगिरिफोरनि सायाव मोनसे अजद लाबोदों। अरुणाचल प्रदेशआव भारतारि अख्रां सान्थिजों गारजानाय थरनै गोथां बमाफोरखौ डिफ्यूज खालामदों। सासे गागि मावख'गिरिया फोरमायथिनाय बायदिब्ला भारतारि अख्रां सान्थ्रिनि मोनसे जुनिया हानजाया कामले जिल्लानि दुलुंमुख सार्कलनि सिङाव रिग गामियाव मोननाय थरनै गोथां बमाफोरखौ रैखाथियै डिफ्यूज खालामदों। दुलुंमुख दालाय खोन्दोआरि मावख'गिरि नबाम थरंनि नुजाथिनायाव फुंनि 10:30 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगानि गेजेराव दुलुंमुख पुलिस थानानि मावथिफोरा थाफादोंमोन। गोथां बमाफोरखौ 26 मे 2025 मायथाइयाव आइएफ दुलुं फायरिं रेन्जनिफ्राय माखासे किल'मिटार गोजानाव मोननाय जादोंमोन। बेनि उनाव ओनसोलारि पुलिसनि हेफाजाबाव दुलुंमुख खुंथाया खाथि खालानि थागिरिफोरनि रैखाथिखौ रोखा खालामनो थावनिखौ बेंखनना लाग्रोदोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।